खुलुमबाय निउज 24 बड'लेण्ड स्टुडिअ आं कनक चन्द्र बर' बर'नि एंगार हायै आमाय थुखुल रंजालि बैसागोआ फैगासिनो दं आरो बे रंजालि बैसागोआव साफ्रोमबो बर'फोरा रंजानो साखाफारा जानायखौ नुनो मोनदों। सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ गासैबो बैसागो रंजानो साखाफारा। बेबायदिनो मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथियाव उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा ब्लक UPPL आरो हरिसिंगा समस्तिनि MCLA सन्जय सरगियारिनि बानजायनायावहाय मोनसे आगु रंजालि बैसागु खुंथाया जानानै थाङो साबखायथियाव आरो बे आगु रंजालि बैसागु खुंथायनि गेजेरजों बिथां MCLA सन्जय सरगियारिया माखासे दामग्रा आगजु हारिमु आफादफोरनो रानना होनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बे हारिमु आफादफोरनो रानना होनाय आगजुआनो जाहैबाय 25 हारिमु दोलोनो 25 खाम आरो 40 हारिमु दोलोनो 40टा करलि बिथाङा रानना होनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बे समाव बिथां MCLA सन्जय सरगियारिया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो जों नायना लानानै फै आगु रंजालि बैसागु फोरबो सुन्दियाबारि लानाय जादों बेनि सायाव सार मा बुङो? महिला पारा सुबा जोंनि हरिसिंगा ब्लकनि सिङाव साबखाथि प्राइमारि कमिटिनि झारगाव आरो साबखाथि 1 नं गामिनि बे क्लाबनि लांगोनायाव देग्लाय जोङो आगु बैसागु खुंनायजों लोगोसे खाम राननाय आरो कुरुलि राननायनि हाबाफारि जोङो जथाय लादों। जोंनि ओनसोलाव जों साफ्रोमबो मिथियो जे बैसागु जोङो खुङो आरो बैसागुबो बिहुबो जों खुङो। दा बे प्रग्रामखौ जोङो खाम राननायनि बेलायाव थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जागायजेनदोंमोन। थांनाय बोसोर जोङो जोंनि समस्तिनि सिङाव 20टा गामि आरो 20टा गामिनो जोङो खाम रानदों। देग्लाय जोङो 25 गामिनो जोङो 25टा खाम राननाय जादों आरो बेजों लोगोसे 45टा गामि जाय बिथांमोना गुबुन दामजुगजों मिउजिकेल इन्सट्रुमेन्टजों बिथांमोना बैसागु खुङो आरो 45टा गामिनो जोङो बेखौ रानदों। दा बे मेसेजआ बेनो जे जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैबाय आरो बे सान्थि परिबेसनि समाव बैसागुखौ जोङो बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना जाहाथे गाजा गोमजायै बे गोथार रंजालि बैसागुखौ जोङो खुंनो हायो आरो बेनि थाखायनो दिनैनि बे प्रग्रामाव बर'फोरजों लोगोसे दिनै जेनेरेल रायजोफोरबो बहाय दंफैयो, असमिया रायजोफोरबो बहाय दंफैयो, राभा रायजोफोरबो दंफैयो आरो गासै प्राइमारिनि सिङाव थानाय जाय गामिफोरानोखि खाम दामो, जाय गामिफोरानोखि कुरुलि दाङो बिथांमोननो जोङो बेबायदिनो होनाय जादों। देग्लाय जे गामिफोरनो जोङो होनो हायाखै नेक्स्ट इयाराव जोङो बिथांमोननोबो जोङो होगोन। दा नैबे 5 बोसोरनि गेजेराव गासैबो बे मिउजिकेल इन्सट्रुमेन्टखौ जोङो राननो हाजोबगोन होननानै बैसागुनि बोथोराव बेफोरनि बाथ्राखौ जोङो बुङो। रंजालि बैसागोनि गेजेरजों रायजो राजानिसिम मा बुंनो सानदों? बेनो फैबाय थानाय जे रंजालि बैसागुआव जोङो गासैबो गाजा गोमजायै आरो बिसेसकरि बैसागु होनना बुङोब्ला जोङो गिदिरफोरखौ मान बावो, जोङो गामि गामि न'खरफोराव थांनानै जोङो खुलुमो आरो बेबायदि हाबाफारिखौनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना बावालासे गामिनि जाय बिथांमोना बैसोगोरा सनमान गोनां व्यक्तिफोर गावनि बिमा बिफा बिथांमोनखौ जाहाथे बिथांमोना बैसागु आरो गोदान बोसोरनि मुङै बिथांमोना जाहाथे आशीर्बाद लायो, रायजो राजानि आशीर्बाद लायो आरो जोंबो रायजो राजानि खाथियाव बेखौनो खर' गंग्लाय खावलाय जे बिथांमोनाबो रंजालि बैसागुआव जों साफ्रोम प्रमद बर' बिथांनो, डेपुटि चिफ बिथांनो, जोंनि केबिनेट मिनिस्टार बिथांमोननो, जोंनि MLA बिथांमोननो, जोंनि EM बिथांमोननो, जोंनि MCLA बिथांमोन आरो UPPLनि गासैबो सोद्रोमा बिथांमोननो जाहाथे बोर सारस्रियो नैबे गोदान बोसोराव बेखिनिखौनो आर'ज बाबो।